उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जि 52थि बोसोरारि जथुम्मा बेखौ बरनगाव हाइ स्कुलनि खाथियावनो थानाय जि नगारि फोथार बेवहाय साननैनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंनो थाखाय बिथांमोना लाहार फाहार खालामदों आरो बेनिनो दिनै सेथि सान दरखं बेखेवनाय गाहाय सायनासालि बेखेवनाय आरो गुबुन गुबुन बेखेवनाय हाबाफारिफ्रा जालांबाय आरो बे हाबाफारियावनो आंबो गाहाय आलासि जिरायसालि खौ बेखेवनाय मोनसे हाबाफारि बे बिबानखौ मोननाय लेखायै आं फैनानै बेखेवनो मोनदों आरो बिनि थाखाय आं बानजाय आफाद आरो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादखौ आं साबायखर बावदों। दा दिनै बर' थुनलाइ आफाद हिसाबै मावनो गोनां गोबां खामानि दङ। रावनि थुनलाइनि खामानि मावनो दङ, हारिनि माखासे खामानि मावनो दङ। दा दिनै बर' थुनलाइया दाजादों बा बिनि मोनसे जिखिनि गोहोमथि बियो जोंहा ओरैनो मोननाय नङा। 16सा थुनलाइ अनफावरि बेक्तिनि थैनि बेसेनजों दिनै जों मोननाय मोनसे थुनलाइ बियो। दा बे हिसाबै बे थुनलाइखौ सिबिलांनांगौआ जों साफ्रोमबो बर' रायजो राजा बर' फिसाफोरनि मोनसे बिबान आरो बेखौ जोङो गोथाङै लाखिलांनो नांगोन। दा बिनि थाखाय साफ्रोमबो बर' फिसायानो जाहाथे बर' थुनलाइखौ माने अनसायो, आं बिनि थाखाय दिनैनि बे 52थि जथुम्मानि गेजेरजों साफ्रोमबो रायजो राजाखौ खावलायगोन। आरो लोगोसेनो बे जथुम्मानि गेजेरजों माखासे जिखिनि सावरायनो थाखाय बिथांमोना लादों बेयो मोजाङै मोजां सावरायजानायनि मोनसे परिबेसआ बेयाव थाथों, बेखौनो आं हास्थायगोन। आरो लोगोसेनो जिहेथु दायो जोंनि गेजेराव मोनसे ब्रेननि मेलेमनि जि दावहा मोनसे सोलिबाय थादों, जेराव माने खुनु हाथियार लावथि नांलाय खोमलाय बुलाय सुलायदों बेबायदि खुनु आन्दलन दिनै सोलिला। बे हिसाबै दिनै मोनसे माने इन्टेलेक्सुवेल वार जोंनि गेजेराव खालामनो गोनां दङ। दा बे हिसाबै माखासे माने मेलेमजिबिफोरनि बाहागो लानायखौ जोंनो नांगोन, जायफोरानोखि माने डिप्ल'मेटिकेलि जोंनि जिखिनि बर' हारिनि मोन्थाय, बर' हारिनि जिखिनि जोङो राइट्स बेफोर गासैखौ बिख्ल'नानै लानो हानाय इन्टेलेक्सुवेलि मोनसे डिप्ल'मेटिक वारखौ जाहाथे मोजाङै खालामलांनो हानाय बायदि जोंनि गेजेराव मोजां मोजां दैदेनगिरिफोर बेबायदि माने मेलेमनि दावहाखौ मोजाङै जुजिलांनो हानाय बिदि बेक्तिफोरा आवगायबोगोन। आं बिनि थाखाय साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ खावलायगोन। दिनै बर' थुनलाइ आफादा मोनथाम 3 टायार इन्जिनजों सोलिनाय मोनसे आफाद, माने प्राइमारि आफाद बिथांमोना जुदि गोख्रों जायोब्लासो जिल्ला आफादा गोख्रों जागोन। जिल्ला आफादा गोख्रों जानानै गोख्रों माखासे थांखिफोर लानानै मिरुसिम दैथायहरोब्लासो मिरु आफादफ्रा गोख्रों जागोन आरो सरकारजों जोंनि नांगौखिनिखौ दाबि खालामनानै लाबोनो हानाय मोनसे थासारिया सोमजिगोन। बेनिखाय मोनफ्रोमबो जिल्ला आफादफोर, प्राइमारि आफादफोरा जाहाथे गोख्रों जायो, आं बिनि थाखाय रायजो राजाफ्रा जाहाथे अनसायनाय मोनसे होयो, बेनि थाखाय आं खावलायगोन। आरो दिनै बे 52थि जि जथुम्मा उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि, बेयाव जिखिनि थान्दै मेल बिथांमोना जिरायगोन, बेयाव हारि दानायनि कनस्ट्राक्टिभ माखासे इस्युसफोरखौ लानानै सावरायनाया जाथों आरो मोजाङै मोजां जाहाथे बारलाङो, बेनि थाखाय आं खावलायगोन। भारत संबिजितआ बर' रावखौ रैखाथि होनायनि जि मोन्थायखौ होबाय, नाथाय दाबो सेफ जनाव गैया बर' रावा। जोङो नुबोदों जे बर' हारि हिसाबै हारिखौनो एसे गादबनानै नासयनानै दोननो नाजानाया मालाबाबो खम जायाखै। दिनै जोंनि राव थुनलाइखौबो गादबना दोननायनि मोनसे षड़जन्त्रफ्रा मालाबाबो खम जायाखै। दा बे हिसाबै जों नुबायनो थादों जे जोङो जेराव गले गले सावरायनानै एज फर एग्जाम्पल लास्ट माने थाखो 6नि जिथु मेथ्स आरो साइन्स बेखौ इंराजि जाबसिनना होदोंमोन। दा बेखौ गले गले थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद सरकार लेभेलाव डिपार्टमेन्टेल इडुकेसन डिपार्टमेन्टजों सावरायनाय जादोंमोन आरो बिनिनो मोनसे फिथाइ हिसाबै जोङो मोनसे माने रिजाल्ट मोनसे मोनदोंमोन, जे मोनसे माइन्युट्सबो ओंखारदोंमोन जे सरकारजों सावरायनानै जे बर' जिथु बिजोंनि थाखो 6आव फरायबाय थानाय फरायसाफ्रा माने बर'यैनो मेथ्स आरो साइन्सखौबो लिरनो मोनगोन आरो थिग बे लेखायैनो थांनाय हाफ इयारलि आनजादखौबो माने बर'यैनो लिरनो मोनबाय।
कुइसनाबो बर'यैनो आरो एन्सारखौबो बर'यैनो लिरनो मोनबाय खिन्थु खोब दुखु गोनां बाथ्रा जे जि माने दायो गुन उत्सव मोनसे सोलिबाय थादों बेयाव थाखो 6नि जिथु पेपार मेथ्स आरो साइन्सखौ इंराजियाव होना हरनाय बेफोरनो माने मोनफा मोनफा फोरमान होयो जे जोंनि सायाव माने गाज्रि नोजोर होनाया दिनैसिम जोबाखै थांनाय समनिफ्राय फैबाय थादों आरो बधै फैबाय थानाय समावबो बे थागोन दा बेखौ जुजिलांनो थाखाय जों बर' हारिया साफ्रोमबो खौसे जानांगोन जोंनि साननाय हनाय बर' हारिखौ बर' रावखौ बर' थुनलाइखौ माने जौगासार होनो थाखाय साफ्रोमबो खौसेयै जोङो मात मातिनो नांगोन बयबो गसंथानो नांगोन नङाब्ला जोङो बर' हारिया दिनै जिबायदि जोंनि सोरगिदिं जिबायदि सुथुरफ्रा जोंखौ नाख्रेबनो थाखाय जुजिबाय थादों नाजाबाय थादों बेयो खिन्थु जोंखौ मनक लाबगोन दा बिनि थाखाय जों खौसे जानांगोन सेन्ट्रेल गभर्नमेन्ट हिसाबै बहुत माने बिथांमोना जोंनि थाखाय राइट्स होनो हागौ खिन्थु स्टेट गभर्नमेन्टआ जोंखौ नांगौ बायदि कपारेट खालामा सरकारा माबा मोनसे कम्पालसनाव जोंनो जोंनि दाबिखौ होदों खिन्थु बेयावहाय इमप्लिमेन्टिं एजेन्सिसफ्रा जोंहा जाहैबाय माखासे अफिसार्सफोर जाय अफिसारफ्रा जों बर'फोरनि थाखाय मालाबाबो मोजांखौ दिनैसिम सानबोआखै दा अब्ला बैफोरबायदि अफिसारफोरनि सायाव जों बोरै फोथायथि लाखिगोन दा बिनि थाखाय आं नैबेखौबो खावलायगोनसो जे जोंनि जायफोर दायो फरायबाय थानाय लाइमोनफोर स्टुडेन्टफोर नोंथांमोना एसे आवगायबोनो नांगोन बै टेबोलफोरखौ जों आवग्रिनानै लानांगोन जि टेबोलफोराव जिरायनानै मोनफ्रोमबो इस्युफ्रा इमप्लिमेन्ट खालामनाय जायो सरकारा माबा मोनसे माने थांखि लायोब्लाबो बेखौ सरकारा दायो थोंजोङैथ' इमप्लिमेन्ट खालामनो हाया बेवहाय इमप्लिमेन्टिं एजेन्सि हिसाबै अफिसार्सफ्रा थायो जायफोरा खामानि मावो दा बै अफिसार्सफ्रानो जोंनि मोनफ्रोमबो खामानिखौ लेहेमिया खालामो आरो माखासेखौथ' माने एसे फबनानै दोननो नाजायो दा बेफोरबायदियाव जोंनि फरायसाफ्रा आवगायबोनांगौ जिखिनि माने अफिसारनि टेबोलफोर दङ बेफोर गासैखौबो आवग्रिना लानो थाखाय आवगायबोनांगौ दा बेखिनि बे थान्दैमेलनि गेजेरजों मोजां एजेन्डाफोर फैगोन होननानै आसा दङ जों आसा थिदों जिखिनि माने बार्निं इस्युज दा सोलिबाय थादों माने बर' थुनलाइ बिथिङाव दा बेफोर गासै इस्युफोरा जाहाथे बेयाव बेरखाङो माखासे मोजां थांखिफोरखौ लानानै मिरु आफादनिसिम दैथायहरना बेखौ खामानि मावनायनि मोनसे माने खरागखौ जाहाथे दिहुनलायनानै हरनो हायो बेनि थाखाय आं आसा खालामदों बे 55थि थान्दै जथुम्मानि गेजेरजों जि जानो गोनां थान्दै मेल बेयावहाय बर'नि मोनफ्रोमबो इस्युफ्रा सावरायजागोन कनस्ट्राक्टिभलि सावरायजागोन आरो बिनि सलिउसनफोरखौ माने उननि समाव गाहामै गाहाम माने मावफुंलांनो हागोन बेखौनो आं मिजिंथिदों थेंक इउ